नोंथांमोनाथ' दा साननैसो गोबां नुगासिनो भाइरेल जानाय जोंनि बे बड'लेण्ड रादाबनि अनार बिथाङा मा बुंबावनो आरो मालाय हिनजाव माने बायदो मा बायदो होननो बिथाङा लानो गोसोमोन खोमा, नाथाय सिख्लाया फान्दोसो जाहैबाय। मोजाङै खोनासंना ला लोगोफोर। आं सानो नाथाय नों सानाना बेखौ नोंथ' आंखौ इगनर खालामो ना। इगनर खालामबाय दे। मानो इगनर खालामो नों? हिनजाव गैया नामा? नोंहा फिसा गैया नामा? अ नों जुलुमथि नङा नंगौ नामा बेखौल' बुं दे। नंगौ आं मा ओमफ्रायलाय? नोंथ' खोनाबाय, नों दिनै आंनिफ्राय गारि मथर लुथिजोब्बाय, आंखौ इउज खालामबाय, खालामखांनायनि उनाव दिनै नों आंखौ गारना दोनबाय। गारिखौ सिफा फाननासो लाबाय होमबा आंनिफ्राय? हिनजाव बायाखै आं। नों सिफा फाननासो लाबाय होमबा गारिखौ ना? मिथिबाय? नों दि हा? नों होनदों नालाय, नों होनदों नालाय, नों बायदों। नोंगौ लोगोफोर, फैसादो गासैखौबो बायनो हायो, खिन्थु गोसो आरो अननायखौ बायनो हाया। बे भिडिअआव नोंथांमोना बुजिनो मोनबाय जानो हागौ। बड'लेण्ड रादाबनि अनारा गुबुनखौबा गोबां बाथ्रा बुङोना, दा गावनिया बोरै भाइरेल जादों, गावगाय मोजां होननानै बुंना लायो। दा मानो माथो बायनायसो मा बुंबावनो। बिथाङा लानो गोसोमोन, लानो गोसोबा बे सिख्लायाथ' जायालै, गारि मथर गासैबो लुथिजोब्बायना। बे कल रेकर्डखौ नोंथांमोना खोनाजोब्बाय जानो हागौ। गारहरनाय बे गारहरनो हाबा हाल्ला खालामनो हाबा निजेनो निजि गोजान जानो गोनां जायो। दा मैखोमनिया जाबायना लोगोफोर। आंथ' बारा बाथ्रा बुंला, जों फरायनायबो मानसि नङा, गोदोर लेभेलनिबो मानसि नङा, जेरै मैखोममोन बायदि नङा, माने फैसा गोनां। थ' लोगोफोर गोबां खोथा बुङा, मैखोमा बिराद फैसा गोनां, दानो एफआइआर होलाबायगोन। थ' लोगोफोर बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लाइक खालामना हो आरो कमेन्टबो खालाम लोगोफोर। बाय बाय।